खुलुमबाय आंनि मुलुगनां बर' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि अननायाव गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाबोनानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। आं बिदिनो सानफ्रोमबो फुंनि समाव रादाबखौ फोसावबाय थागोन। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं BPF हान्जानि गोबाव समनिफ्राय गाहाय नेहाथारिनि बिबान लानानै सामलायबोनाय मानगोनां प्रबिन बर' बिथाङा मैया BPF हान्जाखौ नागारबाय होननानै खौरां मोन्दों। मख'जाथावदि बिथां मानगोनां बर'आ BPFनि आफादगिरि एबा आगुनि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो हान्जा नागारनायनि लाइजाम हरदों होनना खौरां मोननाय जादों। नाथाय बिथाङा BPF हान्जाखौ नागारनानै बबे हान्जायाव हाबगोन बेखौ खौरां मोनथ'नाय जायाखै। नैथियाव दं गोजोनथाव रादाब। भारत आरो भुटाननि गेजेराव रेल लामा लुफुंनो थिरांथा लानाय जायो। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझारनिफ्राय चिरां जिल्ला जानानै गेलेमफु थांनाय रेल लामा लुफुंनो बिथांखि लानाय जायो। मख'जाथावदि मिरु सरकारा बे रेल लामा लुफुंनो थाखाय 1,000 कौटि रां बाजेट खालामखाबाय होनना खौरां मोननाय जादों। बे रेल लामाया थारैनो जाफुङोब्ला आसामजों लोगोसे जोंनि बिटिआरनि रायजोफोरनि थाखायबो थारैनो रंजाथाव एबा बाख्नायजाथाव बाथ्रा जागोन। थामथियाव दं मैया गुवाहाटीआव गोजौ बिजिरसालिया मोनसे राय होदों। बे राय होनाय बादिब्ला सरखारि साख्रि आवलाफोरनि बिसिफ्रा फिसाय थैयोब्ला पेन्सन मोननाय जानाय नंला होनना फोसावदों। बिजिरसालिया फोरमायबावदों दि हिन्दु धोरोमाव रान्दि मानसिया हाबा जाफिननाय नेम गैला होननानै गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दं रायजो सरकारा आसामाव थानाय सावथाल हारिखौ साहा जनजाति सुबुंफोरजों रुजुनायखौ लानानै रायजो सरकारनि बेरेखा सावथाल फरायसा आफादा मैया गसाइगावआव गोख्रों खुद्रिसारदों। गसाइगाव सहराव थानाय बास नेग्रानिफ्राय जागायनानै गसाइगाव सदर सहर गेजेरजों लानानै गसाइगाव महकुमा खुंगिरि मावखुलिनिसिम मिरु आसुनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार हारिमुआरि रेलि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। सावथाल हारिनि बायदि हारिमुखौ दिन्थिफुंनानै रेलिखौ जागायो। बे रेलियाव सावथाल हारिनि गोबां रायजो राजाफोरखौ लैहोर बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे रेलिनि गेजेरजोंनो रायजो सरकारखौ थाबैनो सावथाल हारिखौ साहा जनजाति सुबुंफोरजों रुजुनायखौ बोखारना लाफिननांगौ आरो सावथाल हारिखौ थाबैनो ST बिमुं होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दं क'क्राझार जिल्लानि SP मानगोनां प्रातिक बिजय थाप बिथाङा थांनाय साननैसो सिगां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरिनि रां दाबिनानै गुलि गावनाय जाथाय आरो चिरां जिल्लायाव गुलि गावनाय जाथायनि सायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि दासिम दायनिगिरि होनना सन्देह मोननाय 6 सुबुंखौ खानो हानाय जाबाय आरो बिथाङा फोरमायबावदोंदि बिटिआरआव आयेन बेरेखा हाथियार लाग्राफोरखौ थाबैनो नागिरनानै दिहुनगोन। बेयाव रायजोफोरनि गोबां मददनि गोनांथि दं होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिथाङा बुंबावदोंदि गाव आसामनि गुबुन हारिफोरजों सावरायलायबाय। रायजो राजा बिथांमोनहा फोरमायदोंदि बिसोरनि रावबो जेबो दावराव दावसिखौनो लुबैया आरो मोजां मोना होनना बिथाङा फोरमायबावदों। दथियाव दं चाइनानि सरकारा 9 बोसोर बैसोनि उन्दैसिम सुबुंफोरनि मोदोमाव टेटु लागायजानाय एबा सावगारि आखिजानायखौ मैया बन्द खालामबाय होनना खौरां मोननाय जादों।
टेटु लागायजानाया समाजाव गावनि बेसेनखौ बाहायनो होनानैबो चाइनानि सरकारा फोसावो आरो जायफोर टेटु आर्टिस्टफ्रा 18 बोसोर बैसोनि गाहायनि हौवासाफ्रा आरो हिन्जावसाफोरनि मोदोमाव टेटु आखिबाय थानायखौ नुयोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो रायजो राजाफोरनिसिम सांग्रां खालामना होयो होनना खौरां मोननाय जादों। जोबनाय फारियाव दं दाखालि बावैसो मेट्रिक आनजाद होगिरि फंबाय बिनानावमोननिसिम गाहाम खौरां। दिनै अदेबानि 7 जुन 2022 खालार हिसाबै सेबानि बिथोन बायदि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ दा फुंनि 10 रिंगानिफ्राय होनाय जासिगोन होनना सेबा बर्डआ फोरमायदों। जाय बिथांमोनहा रिजाल्ट चेक खालामगोन आंनि डिस्क्रिप्शनाव लिंक होनाय दं sebatonline.in बेयाव क्लिक खालामना नायनो हागोन। फंबाय बिनानावमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय बयखौबो मोजां फिथाइ मोनगोन होनना आसा खालामबाय। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन लोगोफोर। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनबो थुनानै हो जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। आं बिब्दिनो फुंनि समाव रादाबखौ फोसावबाय थागोन। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।